V-Martआव हाबफैदों जों दिनै एग्जाम जोबनानै ना डेभेलपमेन्ट अफ ससियल'जि मोनदां डेभेलपमेन्ट अफ ससियल'जि पेपार जोङो नै V-Martआव हाबफैदों एसे शपिं खालामलांसै नामा दिनैबो मोनसे मोननै बुस्थु बायनांगौ दङ दाख्लै बायजोबलांनो हायासै नालाय लेट जाबाय जोङो ओमफ्राय दिनैहाय बायलांनोसै आरो थ' भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनोसै नायलांबाय थादो बेग कालेक्शन नै बिथिं सुदेमा कार्टेन्स नायनोनो रोजा दांना बैखौ नायलाय बे ग्रे कालारा रोजायानो दा दायो जोङो V-Martनिफ्राय बिशालाव फैबाय नै बेखौहाय लानोसै सुदेम मोनसे आं मोनसे लाबाय ओमफ्राय इथिं बियो मेगि लागासिनो मेगि सोरनो लादो आंबो जागोन न'नि मानसिफ्राबो ज'नो आंबो लागोमोन नाथाय लाथ'ला मेगिखौ खोनानो गोथाव मोनो ना मेगि गोथाव मोनो आथिं खोबा नामा होनदों आखाइ आथिंखौ बोखारना होलाय आथिंखौ ए खोबा हारसिं खोबनाय जानांगौमोन ना आथिंजों लानोसै 99 रुपिस सुदेमा बिराद बुरजा लाबाय नै आंनिया बेल' आंनिखौ मोनाखै थारमाने नायगिरनानै बेनिखायनो लायाखै ओमफ्राय इथिं माखौबा नायबावगोन ओरैनो एक्सप्लर खालामना नायनोसै कार्टेन्स ना बेड कभार्स दां इयो नै इयावहाय बिलिं खालामगासिनो जाथारसिगोन जोंना ओमफ्राय ओंखारलांसै उखैथारबाय हाथारला ओमफ्राय जोङो दायो मामोनलाय बिशालनिफ्राय ओंखारबोलायबाय ओमफ्राय बे सानफ्लावारावनो हाबफिनलायबाय बेयावनो जानोसै दिनैबो बेलेगाव ट्राइ खालामबाय थाला मानो होनोब्ला उखैनायाबो हाथारला ओमफ्राय उखैनायाव जुदि थावा मोनजायोब्लाथ' वेस्ट जागोन ना जोंना फैसाया वेस्ट जाया दालाय बेनि थाखायनो बेयावनो जानोसै नांगौबा नेक्स्टआव फैबाला बेलेगाव जानानै नायनोसै ट्राइ खालामनायनोसै बेलेगाव ना दायो जानोसै थुप्पा नायलायथिं सासेया नायगासिनो नै आंना चिकेन थुप्पा जानो लुगैदों चिकेन थुप्पायाबो गोथावसो जायोथ' बेयाव आं खनसे जानायमोन गोथाव जायोथ' बेसेबां चिकेन थुप्पाया बेसेबां हाफआव 110 गोथावसो जादोंथ' खनसे जादोंमोन ना चिकेन थुप्पा चिकेन थुप्पाबो जानोसै फ्राइड राइसबो जानोसै ओरैबायदि ग्लां चिकेन थुप्पा मोनफैबाय जोंना बिराद गोथाव जाखायो बेनि चिकेन थुप्पाया मिथिबाय आं खनसे जानायमोन ना बिराद गोथाव मोनजादों नों गोथाव जागोन बायदि नुवाखै होनबा नोङो बिराद गोथाव जाखागोन बायदि नुदों बेलेग खनसे टेस्ट खालामना नायलाय ट्राइ खालामलाय बेखौ बे साम'सजों सुपखौ ट्राइ खालामना नाय नाइस गोथाव जानोसै दे